खुलुमबाय दिनैनि NBN नि रादाबखौ फरायदों जारिमिन बरगयारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ स्मिथा देबा वुमेन मिसेस इउनिभार्स लाभलि बिमुं आरजिनो हादों CITआव दुलाराय भारत बर' लाइमोन लिरगिरि जथुम खुंफुंनाया दिनैनिफ्राय जुरिजेनबाय 129 नं बेटालियन CRPFनि बानजायनायाव खुंफुंनाय बेडमिन्टन टुर्नामेन्टआ गोजोन जोबलांबाय आरो DY365 नि खौरांगिरि दनजय रामसियारिनो समबार इन्द्र ग्राइम बान्था फोसावदों दानिया फैदो आबुं रादाबाव BTDनि IGP अनुराग आगरवालानि अनजालि बिसि स्मिथा देबा थांनाय बावैसो सान सिगां 10 दिसेम्बराव फिलिपाइननि वाटार फ्रन्ट सिटी हटेलाव खुंफुंनाय मुलुगनां आइजो हायुङारि बादायलायनायाव 2018 मायथाइनि वुमेन मिसेस इउनिभार्स लाभलि बिमुं आरजिनो हायो फिलिपाइन्स क्वीन इभेन्ट्सनि बानजायनायाव वाटार फ्रन्ट सिटी हटेलाव खुंफुंनाय मुलुगनां हायुङारि बादायलायनायाव गासै सा 88 वुमेन बादायारिफोरनि गेजेराव हादोर आरो सा सानजा रायजोनि जानानै BTDनि IGP अनुराग आगरवालानि अनजालि बिसि स्मिथा देबा वुमेन इउनिभार्स लाभलि बिमुं आरजिनो हानाया दुलाराय आसामजों लोगोसे BTDनो गोग्गानाय लाबोनो हादों क'क्राझार सहराव थानाय मुंदांखा हटेल गौरां बिलियाव सनिबाराव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलाव बाहागो लानाय स्मिथा देबा बुङोदि मुलुगनां हायुङारि गासै 88 वुमेन हायुङारि बादायारिफोरखौ फेजेननानै बिमुं आरजिनो हानाया थारैनो जोबोद खाफालगोनां होननानै जोबोद गोजोननाय फोरमायो Recently Philippines গৈছিলো for Mrs. Universe 2018 আৰু তাতে all over the world 88 contestant আছিলে আৰু it was a 7-day total program and there we have our introduction our nation of parade of nation and we have our Cebu Philippines in my parade of nation I was wearing a dress which was inspired by rich culture and heritage of Northeast India. This is my future plan. So I would like to say that beauty competitions and beauty pageants are not limited to fashion, beauty, catwalk and modeling. It is much more than that. When we are on a platform in front of a huge society, we are responsible to take certain responsibilities because we are representing a huge crowd. I am representing many women and sisters of my age. So it's a big क'क्राझार सहरनि साखाथि बालागावआव थानाय CITआव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनाय दुलाराय भारत बर' लाइमोन लिरगिरि जथुम खुंफुंनाया सनिबारनिफ्राय जुरिजेनबाय साननैनि हाबाफारिजों 22 आरो 23 अक्ट'आव CITनि पद्मश्री मदाराम ब्रह्म सावराय जथुमनि नब्लाङाव खुंफुंनाय दुलाराय भारत बर' लाइमोन लिरगिरि जथुमनि गिबि साननि हाबाफारिखौ बेखेवनानै होयो गागि थुनलाइ सिबियारि टेगर बान्था मोनगिरि आरो बारग' बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मआ बे हाबाफारियावनो जर'खा आलासि महरै बाहागो लायो जाखांफु थुनलाइ सिबियारि फारियै रायजो सभानि बारग' MP उरखावगोरा ब्रह्म आरो क'क्राझार CITनि लाइब्रेरियान सांग्रां ब्रह्मआ नांगौ मानसिनि फैदों आरो अल इन्डिया एरियाखौ एसे मोनहरदों होननानै आं आसा खालामदों आरो बिसोरो मोजां रायथारबो जागोन आरो मोजां खोनादों माने खन्थाइनि सोमोन्दै बुंनोसै खन्थाइयानो जागोन होननानै खन्थाइ मा जागोन आं मिथिया खिन्थु अनेकबार गाबाय आं बे बाथ्राखौ आं बुंयो जेराव थाङो बाहायनो आं बुंयो आं बे मेम'रिया बेनो गाज्रिसै एलजाइमार जाबाय आंहा एलजाइमार जायोबा गावखौ सिनाय बावो एखनबा दा बेखौ बुंबाय आं थेवबो मानो लेंना लायोथाय आं बुजिया मा मोनदों आंनिफ्राय मा होनो हानो आं जेबो बुजियाखै दा खोथा जों मा मानसिफ्रा बादुरनि लानाय आं बेखौ नायनो
खन्थाइनि सोमोन्दै बुंनो थिनदोंथ' खन्थाइखौ गांसेखौल' खनदो ओमफ्राय जेबो दा बुंसै ओरै होननाय जादों दा खन्थाइनि सोमोन्दै बुंनांगौब्लाथ' अनेक बाथ्रा फैयो खन्थाइयानो थारमाने थुनलाइयाव जेसेबां जेनार दं जात दं सुंद' सल' सल'मा खन्थाइ मा होनो जायखिया सल' बेफोरखौ लाजोबनाय गासैबो बयनिफ्रायबो गोब्राबसिन खामानि जादोंमोन माबा खन्थाइ फरायनाय खन्थाइयानो बयनिफ्राय गोब्राबसिन सल'आ एसे फरायलांबानो बुजिलाङो बारा खस्थ' खालामनाङा थेवबो बहायबो टेकनिक दङ खिन्थु खन्थाइया जाबाय एसे गोब्राब जिनिस मख'नाय जायोदि क'क्राझार सिआइटिआव साहित्य एकाडेमि आरो सेन्ट्रेल लाइब्रेरि ससाइटिनि बानजायनायाव सनिबारनिफ्राय खुंफुंनाय लाइमोन बर' लिरगिरिनि जथुमखौ आफादगिरि मासि आजावनानै दैदेननो साहित्य एकाडेमि एडभाइजारि बर्डनि गाहाय लिंथुमगिरि डक्टर अनिल कुमार बर'आ दिनैनि बे अल इन्डिया बर' यां राइटार्स मिटनि मासिगिरि आरो बेयाव नुजाफैनाय दिनै आङो बे जौसाङाव नोंथांमोननि सिगाङाव साबायखर बावनो लानानै आङो जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होननानै बुङोब्ला हाखु दाखुयै खुंनाय बे मोनसे मानो होननानै बुङोब्ला लाइमोनफोरानो जोंनि इयुन लाइमोन लिरगिरिफोरानो जोंनि थुनलाइनि बनजारखौ दैलांनांगोन जोंनि थुनलाइखौ जौगाहोनांगोन दा बेनि थाखायनो आङो जोंनिनो कनभेनर अनिल बर' सारखौ आंनि गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर हरबाय অল ইণ্ডিয়া বড়ো য়াং ৰাইটাৰ্ছ মিট ইয়াত বিশেষকৈ আমি বড়োসকলে যিসকল যুৱ সাহিত্যিক যুৱ কবি তেওঁলোককে আমি আমন্ত্ৰণ জনাইছোঁ আৰু তেওঁলোকৰ লগত আমি আমাৰ যিসকল 2-4গৰাকী আমাৰ ইয়াৰ প্ৰতিষ্ঠিত আমাৰ প্ৰবীণ লেখক কবি সমালোচক তেওঁলোকো আছে তেওঁলোকে যুৱ কবি লেখকসকলক যিখিনি পথ প্ৰদৰ্শন কৰিব লাগে যিখিনি দিহা পৰামৰ্শ দিব লাগে সেইখিনিৰ কাৰণে আমি প্ৰবীণ চামক মাতিছোঁ কিন্তু আমাৰ মুখ্য আকৰ্ষণ হ'ল আমাৰ মেইন ইয়াত যিখিনি যুৱ কবি সাহিত্যিকসকল আহিছে ভাৰতৰ বিভিন্ন প্ৰান্তৰ পৰা দিল্লী হায়দৰাবাদ বা পশ্চিমবংগৰ পৰা আহিছে আৰু অসমৰ বিভিন্ন জিলাৰ পৰা আহিছে এইটো আয়োজন কৰিছে নতুন দিল্লীৰ সাহিত্য একাডেমিয়ে আমি আশা কৰোঁ এই ধৰণৰ অনুষ্ঠানৰ মাজেৰে আমাৰ যিসকল উঠি অহা যিসকল যুৱ সাহিত্যিক কবি সেইসকলক আমি এটা প্লেটফৰ্ম দিব পাৰিম তাৰ মাজেৰে তেওঁলোকক আমি সাহিত্য সৃষ্টিৰ বাবে বড়ো সাহিত্যত নতুন নতুন ধাৰাৰ সংযোজন কৰি বড়ো সাহিত্যক বুজি সমৃদ্ধিশালী কৰাৰ বাবে তেওঁলোকে আগবাঢ়ি আহিব পাৰিব সেই উদ্দেশ্যে আমি অনুষ্ঠানটো কৰিছোঁ ইয়াত দেখা গৈছে যিটো মুখ্য অতিথি হিচাপে আপোনালোকে আমন্ত্ৰণ 129 नं बेटेलियन CRPFनि बानजायनायाव खुंफुंनाय बेडमिन्टन टुर्नामेन्टआ गोजोनै गोजोन जोबलांबाय क'क्राझार सहरनि बागानसालियाव थानाय क'क्राझार जिल्ला गेलेमु गौथुमनि इनडोर स्टेडियामाव 20-22 अक्ट'आव सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनाय बेडमिन्टन टुर्नामेन्टआ सनिबाराव गोजोनै गोजोन जोबलांबाय 129 नम्बर बेटेलियन CRPFनि बानजायनायाव सानथामनि हाबाफारिजों KDSAनि इनडोर स्टेडियामाव खुंफुंनाय बेडमिन्टन टुर्नामेन्ट बादायलायनायनि जोबथा साननि फाइनाल बादायलायनायाव 129 नम्बर बेटेलियन CRPFनि A आरो B हानजाया देरहासार जायो बे हाबाफारियावनो देरहासार हानजानो ट्रफी गथायो BTCनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दनेश्वर गयारिया आरो रानार्स आप हानजानो ट्रफी गथायो क'क्राझार जिल्लानि SP राजेन सिंहआ मख'नाय जायोदि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों 129 नं बेटेलियन CRPFनि बानजायनायाव बेडमिन्टन टुर्नामेन्ट बादायलायनाय हाबाफारियाव गासै मोन 19 हानजाफ्रा बाहागो लादोंमोन होननानै 129 नम्बर CRPFनि कमान्डेन्ट E रमेशआ खौरांगिरिनो मिथिहोबावदों और ये सिक्योरिटी फोर्सेस के बीच में एक बैडमिंटन टूर्नामेंट पिछले साल भी चला था उसी मुताबिक जैसे पिछले साल हमने बताया था कि ये सिलसिला हर साल हम लोग ये मैच कराते रहेंगे उसी मुताबिक हमने इस साल 2018 में भी ये संपन्न किया है
SSB, CRPF, CASF, कोबरा, असम पुलिस और 7 AP बटालियन और सभी पार्टिसिपेट किए हैं और अच्छा रहा। टोटल 9 टीम्स पार्टिसिपेट किए थे और ये कंपटीशन बहुत बढ़िया रहा और हमारा मकसद ये था कि सिक्योरिटी फोर्सेस हम रोज़ाना अपने ड्यूटी से व्यस्त रहते हैं और बिजी रहते हैं, थोड़ा सा टाइम उनको निकाल के आपस में बात करने के लिए, आपस में खेल प्रतियोगिता के दौरान आपस में जो है भाईचारा बढ़ाने के लिए, ताकि इस क्षेत्र में DY365 नि खौरांगिरि धनन्जय रामसियारिनि संबाद इन्द्र ग्राम्य बान्था फोसावदों। बर'फोरनि जाखांफु खौरां बुथुमगिरि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव टंला हालामनि इलेक्ट्रनिक मीडिया DY365 नि खौरांगिरि धनन्जय रामसियारिनो 2008 बोसोरनि संबाद इन्द्र ग्राम्य बान्था फोसावदों। मख'नाय जायोदि गवालपारा जिल्ला खौरांगिरि गौतुमा गुबुन गुबुन बोसोरफोराव होबोनाय बायदि देग्लायबो गामियारि ओनसोलनिफ्राय साबसिन खौरां बुथुमगिरि महरै सायख'जानाय DY365 नि खौरांगिरि धनन्जय रामसियारिनो नोगोद 3,000 रां आरो मान बिलाइ लोगोसे ट्रफिजों फैगौ गोदान बोसोरनि गिबि सप्तायाव बरायनाय जागोन होननानै गवालपारा जिल्ला खौरांगिरि गौथुमनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारा मोनसे रादाब बिबुंसारनि गेजेरजों फोरमायहरबावदों। रादाबखौ फोजोबनायनि सिगां गाहाय रादाबखौ फिन खेबसे फरायफिनबावदों। स्मिथा देबा वुमेन मिसेस इउनिभार्स लाभलि बिमुं आरजिनो हादों। CITआव दुलाराय भारत बर' लाइमोन लिरगिरि जथुम खुंफुंनाया दिनैनिफ्राय जुरिजेनबाय। 129 नं बेटालियन CRPF नि बानजायनायाव खुंफुंनाय बेडमिन्टन टुर्नामेन्टआ गोजोन जोबलांबाय आरो DY365 नि खौरांगिरि धनन्जय रामसियारिनो संबाद इन्द्र ग्राम्य बान्था फोसावदों। बेजों लोगोसे जोंनि दिनै रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।